दाउजेंआ बैलाय दाउजें जों दायो दंफायो गरामोलाव दाउजेंआ बैलाय बिफ्राव सोरबा रायजोफोरा मानसिफोरा पिकनिक जानो फैयो आरो बेयाव दाउजेंआव सोरबा मानसिफोरा पिकनिक जानो फैयो आरो जोंफोर बे गरामल जागायाव दंफायो बैलाय दाउजें वाव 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 दाउजें बेसे समायना समायना दाउजें वाव दाउजें भुटान हाजो आसामा बैसिन बे जाबाय भुटान बेसे समायना नायनो मोजां दाउजें वाव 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 दाथ' रावबो पिकनिक जानाय गैया बन्द देग्लायलाय गरमफोराव सोर पिकनिक जाफायनोलै रावबोआनो पिकनिक जाफाया गरमफोराव देग्लाय रावबो पिकनिक जानाय गैया बोथोरालाय गरम सोरबा 15 आगस्टआवसो पिकनिक जाफायो देग्लायसो पिकनिक जानाय गैया बेसे समायना हाजो हाला बेसे समायना हाजो हाला दाउजें दा जोङो दंफायो गरामल बागान बेसे समायना गरामल बागानखौ नायनो फैदों दायो जों दंफायो गरामल बागानाव दायो जोङो दंफायो बिसोर न' थानायफोरा बिलाइ खाग्रा लेबारफोरनि न' गरामलनि बिलाइ खाग्रानि लेबारफोरनि न' बिराद समायना मोजां जायगाफोरा नायनो मोजां आरो बैसिमबो दंबावोसो बैसिमबो दं गरामल बागाननि लेबारफोरनि न' आरो बैसिमबो दोङो बिथिं गासैयावबो दङ लेबारफोरनि न' बे बागान मालिका लन्डननि बिसोरो देवबारबाबो बिलाइ खाया देवबारबाला बन्द मालिकासो आरो लन्डननि बे गरामल बागाननिया मालिका लन्डननिसो जागोन आरो गरामल बागाननि मालिका लन्डननि माब्लाबा टाइम जाबासो फैयो माब्लाबासो टाइम जाबा फैयो दायो आङो दायो बेयो गरामलनि गरकल दा जोङो बे गरामलनि गरकलावनो दङ आरो गेटआव दा बेसे समायना नायदों आरो जोङो बागानफोरखौ नायदों जोंफोर गरकलखौ नायनो फैदों आरो गरकला नै गरकल साहा बागाननि गरकल बियो सोरबाफोरा बिलाइ लाबोयो बेयाव नायो सोरबाफोरा बेलेगफोराबो बिलाइ लाबोयो बेयाव नायो दा बेयो पेस्टरि बिलाइ नाग्रा पेस्टरि बियो गरकल आङो बेयाव हाबनायमोन आरो
गरामननि फेक्टरि दा दसे हाबनानै नायबाय ओरैनो सोरखौबा हाबनो होयो ओरैनो भिडिअ लानोबा केमेरा लानोब्ला हाबनो होगोन आरो दायो जाहा थाहा मानसिफोरखौ हाबनो होआ दा आङो बेयावनो दंमोन आरो बेयाव दा बेनिफ्राय थांसिगोन आरो दायो बेनिफ्राय थांसै दाथ' लानाया जोब्बाय दायो बियो गरामननि बागाननि अफिस बियो दाथ' रावबो गैया मालिकआबोथ' गैया गरामन बागाननि कम्पानि अफिस बियो फायलाय अफिसा नायदो बोराय जाजोब्बाय कलफोराबो बोराय जाबाय आगोलनि बोराय जाजोब्बाय बेबो आगोलनि बेयो खै बोसोर जानोबो हागौ 100 बोसोर जानोबो हागौ नङाब्ला 70 बोसोर जानो हागौ नङाबा 80 बोसोर जानो हागौ नङाबा 90 बोसोर जानो हागौ नङाब्ला 100 बोसोर जानो हागौ दाथ' लिरनायखौ नुवाखै माथो लिरनाय गैया माथो खै बोसोराव जन्म जानाय बे बागाना गैया माथो बेसेबां इयाराव गायनाय बेखौबो लिरनायानो गैया बेखौ आंथ' खिथानो हाला आगोलाव गायनाय बे बागान साहा बागाना बे सा फुलिया दंफांफोरा गोदो जाजोब्बाय बा बोरायबाय बे गायनायनि नम्बरखौ मा इयाराव गायनाय होननानै बेखौसो नुवासै बेबा मा इयाराव गायनाय लिरनायानो गैयाबालाय मारैथो मिथिबावनो बेयावबो गैया नै लिरनाय थ' बेखौ नायखांबाय दाथ' बेनि उनाव थांसै दा मा जायो दाथ' गरम बोथोराबो गरम बारे गरम नांदों माथो दाथ' न'आव थांनांसिगोन जेबो उफाय गैला दाथ' थांनांसिगोन न'आव आङो सान्तिपुराव सफैबाय दा जोङो सान्तिपुराव बेनि मुङा जाबाय इउनुस बाग्लारि दा बिसानाव ओरैनो बेरायनो फैबाय आरो दायो नों मा खामानि मावो आं उन्दुयो जायो खियो हासुयो मोजां फैब्ला नों आरो बिदि सुयो होननायालाय फार्मासियाव थायो फार्मासियाव बेसेबां मोनो सानसेयाव सोलोंदों ना मा दायो सोलोंदोंसो होमबालाय जागोन उनाव लासै रोंनांगोन बारा फुल रोंबाला माहा होगोन बे गामियावनो सखा दोङो ना गामियाव भारा ना नों जाहानि हा दंखायो para pagar el bono temporal.